हाय लोगोफोर, दायो जोङो थांगासिनो दङ सिक्किम गेंटक। दा फैबाय थादो, दा नायलांबाय थादो लामाफोरखौ माबादि जायो। नुलांसिगोन दायो आंनि भिडिअनि गेजेरजों। जबरदस्त सीन। अरे दोस्त लोग, जो लोग सिक्किम में नहीं गया है एक बार जाके देखो, इतना खूबसूरत जगह है। गिबि खेब सिक्किमाव फैनायमोन, लामायाव फैबाय थानाय समाव बासजों हान्थिनायनि खोथा, भिडिअखौनो जेबो खालामनो मोनासै, देहाबो उदायामोन। गेंटकआव दङ गान्धी मार्केट। Hey, I'm rolling clean off a beam in the drop. Voices in my head, they telling me to stop. Hey.
अभी हम निकल चुका है पहाड़ को देखने के लिए। ऊपर में जा रहा है, हम सीनरी देख रहा है और अभी जाएंगे हम बर्फ में खेलने के लिए। चलो आगे में चलते हैं। जोङो सिक्किमाव दा जोङो नायनो थाङोब्ला सिक्किमनि जेरै जोङो सांगु लेकआव थांनो फैदों। सांगु लेक थांनायनि सिगां जोङो बरफाव गेलेहैगोन। दा बरफाव गेलेहैनायाव जोंनो मा नांगोन, जोंनो माखासे गानग्रा जोमग्रा नांगौ। दा बे गानग्रा जोमग्राखौ जोङो दा नैबे बेवहाय जों लाबाय, जुथा लाबाय, हात मुजा लाबाय, ओमफ्राय जेकेट लाबाय, टफि लाबाय, जोंनो जायखौ नांगौ बेखौ लाजोब्बाय बेवहाय। दायो जोङो दा नैबे खाथिनि साखाथियाव थानाय मोनसे थरसे हाजोआव दा मोनसे इउरियाजों सारफबनाय बादि मा होनो बेखौ बरफ, दा बेखौ नाहरदो बिराद बरिया ना, नाहर गाहायाव बिराद बरिया लामा हैस। आरो दा बहाय नाव दं ओरैबायदि जोङो जोंनि गारिया हरै बहाय दा जोंनि इन्टार क'क्राझार टिमनि ना नै जनक सार बे दङ, आरो नै जोंना कनिका बायद' दङ, आरो नै मेमुना बायद', आरो नै जोंना सोरमोन बे रिहाजुल, आरो हनै बहाय सानै डाइनामिक एकदम माने बिसोरो एकदम टेस्टिमनि लागासिनो दङ जोंना, जायखौनो जोंना किकेनाट, जायखौनो दा जायफोरनाखि फैयाखै ना, जायफोरनाखि फैयाखै नेक्स्ट टाइम दा मोजाङै पारफरमेन्स फकास होनानै जुदि खामानि मावलांनानै जुदि मोनसे टारगेट बा बेफोरबायदि अफारखौ जुदि सेकेन्ड टाइम आरो अपरचुनिटि मोनोब्ला मिक्स खालाम, बिराद फेन्टास्टिक दा बे जायगाया। होनबा जोङो नैबे आरो ससे लामायावनो बेबायदि जोङो नुथायखौ नुनो मोन्दों, आरो जोङो गोजौआव थांनानै दा बेवहायनो गोबां जोङो गेलेहैगोन बरफजों। नै दा जों सांगु लेकआव दं, बरफआवहाय गेलेगासिनो दङ, फुरा दामाखा दस्ट, बिराद बरिया नुदोंना, बेयो हनै खारगासिनो दं। मत करो भाई, तो मेरा शरीर अच्छा नहीं है। होने जरूर गस्नो वो सा फोटो भैया शातुर शातुर मोर फ्रेन्डा बिजिल सब नायदो मेला सेंग्रा सिख्ला गोजौआव थांगासिनो दं। थांबाय गैलालै, दहाय थांना मोनबोबाय। बरफ हार गया रे भाई। हाँ रेडी, हाँ हो गया, बस लीला भाई लीला गिरे जाती है।
टुपी गोबर थों टुपी चाय कॉफी আৰু এটা মোবাইল